बावखुंग्रि हाजोआव गोथार बाथौ धोरोमनि फिरफिला बिरहोदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बावखुंग्रि फोरबोआव रंजानाय गेलेनाय हारिमुनि अनगायैबो धोरोमनिबो दिन्थिफुंनाया सोलिबोगासिनो दं। बेबादिनो जिसेथि बावखुंग्रि फोरबोआव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मेहेरगोनाङै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो आरो दिनै जिसेथि बावखुंग्रि फोरबोनि गिबि सान। दिनैनि बे बावखुंग्रि फोरबोनि गिबि सानाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि हाबाफारि बायदियै बाथौनि फिरफिलाखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बावखुंग्रि हाजोआव बिरहोयो। खाम सिफुं जथा दामनायनि गेजेरजों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बाथौनि फिरफिलाखौ बिरहोयो। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादजों लोगोसे गोबां बाथौ सिबियारि दैदेनगिरि आरो बाथौ सिबियारि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरखौबो बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।